যতন যত মিডিया फाइनाय ताकु कुकुसनो लाबसगो जों तिनि पान्ति स्पोर्टिंग सोसाइटी नंगै प्रेस मीट कल खायो नरक जतन साइमानु जे पान्ति स्पोर्टिंग सोसाइटी ताकलाय ओइला त्रिपुरा फुटबल एसोसिएशन बाय संचाजाक सी डिविजन फुटबल पार्टिसिपेट खालायनाय बिनि बागै तिनि प्रेस मीट संचाजागो नरकनो हाइन हाय आं खाबाखौ बे लांसगो हिंके फायदे जों तिनि पार्टी स्पोर्टिंग सोसाइटी नि बरम गना सेक्रेटारी तिनि ताचिरुनु बुकुक्तै किसा कक खालाया चिनी कबक माबाय फाय सफायका चिनी कक नरक पिगनानि बागै इलेक्ट्रनिक मीडिया प्रिंट मीडिया पान्ति स्पोर्टिंग सोसाइटी नि उगै नरक न खा काहाम फाय यासक सगो ताय खासां माया 2026 established tumani पान्ति स्पोर्टिंग सोसाइटी खेला दुला नो तुइनो जों गदकमा बिसि नि उलो ताकलाय पुइला सी डिविजन लीग त्रिपुरा फुटबल एसोसिएशन बाय संचाजाक आबो थंनानि थांगै दंगो खोना 20 जून खोना चिनि पुइला थंगंगनाय उमाकान्त स्टेडियाम अंगाय जों ताकलाय 27 एबा खरक नै चिसिनि प्लेयार्स नो तियै अंखरै दंगो कायसा बैलेंस टीम ओ जागाव जों कोच तन्मय देव बर्मा ताय टीम मैनेजर गांकाय देवाशिष देव बर्मा जों बारजा रखा जों उंया हिमानिनो ओ सी डिविजन लीगो एकटा बैलेंस टीम तियै जों अंखरै दंगो जे गोरोंखौ प्रंनोबो जों टेक कारिनानि बरफ बाय जों मुकाबिला खायनानि बागै चिनि प्लेयार तियारुंजा अब हाइकेनो जोंबो फोरोंजा चिनि अरबो चिनि हास्तेनि जेराय रकनो थंनाय थंख्रों रकनो थंनाय हास्तेनि फनो आयांगो सालग्रा सालका सालसि रमदि दलाय आयांगो साउथ गुमति डिस्ट्रिक्ट ताय वेस्ट डिस्ट्रिक्ट रकनि ताय सिबाहिजला डिस्ट्रिक्ट ओ काइब्रि डिस्ट्रिक्ट खबै चिनि अजागाव थंनाय दं अंगाय चिनि प्लेयार रक खावारैनो दाबुक सुजरा बरमनि प्रेक्टिस खालायलाय दङ जों खाकाव जे सी डिविजन नि गोसावै बी डिविजनाव थाङै मानो चिनि दाबुक जे स्पिरिट नुबै दङ चिनि प्लेयार रकनि अंगाय फर द फर्स्ट टाइम जों थाङै दंमाबो जोंबो गोप्लाय उंनानि बागैनो बी डिविजनाव थांनानै बागैनो साइड होयै दङ चिनि प्लेयार रक ओंखाय जों कबकना मुसुंगो चिनि क्लाब मेम्बार्स चिनि सोसाइटीनि मेम्बार्स ताय जे थंनो हामजाकनाय फुटबल प्रेमी रकनो चिनि खेला खाना पुइला अंगै दङ नायनानि बागै ओंखाय जत्तनि जुवासु ताय खाकाहाम बसों सानो चिनि प्लेयार रकनो सापोर्ट खायनानि बागै ताय चिनि मेम्बार्स नि बिसिंबो जत्त बररक खोनानि थंमुंनो नायनानि बागै ओंखाय नरक मीडिया तिनि खा काहामखाय तंथगै माने खावारै जोंना हामजगै नरक तिनि कक तिसानानि फायगासिनि नरकनि थानिबो कबुक मुं दंनाय जे कयमुं दंनाय नरकबो चिनि थंमुं रकनो नायदि चिनि प्लेयार रकनि ओंखाय नरकनो अबो कसा काबसिक टीम बाय पार्टिसिपेट टोटल काबसिक टीम तो जों दाबो फर्स्ट राउन्डआव चिनि कायथाम थंमुंनाय खोना 20 जून 25 जून तेकायसा अंगाय 28 जून अंगाय ओ फर्स्ट राउन्ड के सेकंड राउन्डआव अंगाय चार दंबरिया थंनाय रंथारनि रावासकने पयतो गा ब थंकरं र ब जागा थंजा र पं कुनो डाइरेक्ट कट कलेता नेशनल चिनि अर खरकसा खरंनै बर त्रिपुरानि फाटाराव थंजाक दङ स्टेट मीटआवबो पार्टिसिपेट खालायजाक दङ ताय गरुवा थंमुंरगोथ प्रायनो थंगो ओंखाय जत जागाव चान्स माया अमरनिबो कायसा फेर दङ ओंखाय बरंनि जे अभिज्ञता जे एक्सपीरियंस म बुजगांनि जे खोनानि थंमुंगो बरक फंखाय आजा बोसोर इयार नि सेमिनार जाक सी डिविजन और अमरनी कुनो फेर
Factory. Omor ni bar kore no age bar আচ্ছা আচ্ছা aw chakra bothung mano omor kusuro bothung mano ngai chini player rok ngai maximum no below 25th above 16 tai below 25th mano gobang pokno ngai borok ni josh borong je spirit khaka osang koplai nai আবার জায়গা খেলাংনাই খানা khela ngai Bosok. Makanto stadium Time. synthetic keras ekta ono sing reporting khainai ekta ni pore no khela changai ta borok bebak match no thunggo gai kaisa group 8 khai theka gai B group ni ba A group ni duita no final thlaina hinge borok duita no runners tei champion takle B division no kanai gai जों आसा खायो जोंनि जेरै रक ग्रुप चेम्पियन उंगान बागै जों साइटलाय दङ आसा खायो जों जतनै नंनि सुबमं तै जोंनि हास्टेलनि जतनै हांकवाय सुबमं बाय बा हामजामं बाय जों बि ग्रुपनि चेम्पियन उङै आगामी सिजनआ जों बि ग्रुपआव बि डिभिजनाव थांबानो होननानै आसा खायो আর বেও কি রানার্স বুথ মানে ए रानार्स बताले दुटा टीम Champion. थानाय আচ্ছা আচ্ছা রানার্স চ্যাম্পিয়ন रानार्स चेम्पियन বিও থানায় যাবে